Hello everyone, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि YouTube channel बयखौबो खनसे बरायग्रोनाय जाबाय। नोंथांमोन आं दिनै माने नोंथांमोननो जोंनि गामिनि बर' सेंग्रा माने उन्दै गथ'फ्रा दायो मा खालामबाय दं नोंथांमोना देखायगासिनो आरोना। बिथांमोना स्कुलबो गैया नालाय दायो बन्द', बेखायनो माने गोबां खस्थ' खालामदों आरोना, खोथिया फुदों जोंहानाव। दा बेखौनो देखायगोन आं नोंथांमोननो। आरो बेजों लोगोसे मोनसे खोथा दै, बै जोंहा जोंमा बसुमतारी सासे माने मोनसे भिडिअ भाइरेल जादोंमोन ना बिनिया दाखालि बावै बिदिनो बे हाखोमाजों एल'खो होनना बुंनायाव बेना भाइरेल जादों आरोना। बेखौनो ओमफ्राय दाखालि बावै आरो मोनसे भिडिअ बानायबावदोंमोन बियो, खांख्राइ एल' होननाय बबाव मोनबोदों होननाय बिदि खनदोंमोन आरोना। बेखौनो सोरबा माने गाज्रि सोदोब सोनानै इडिटिं खालामनानै होदों आरो। दा नोंथांमोना जाय बिदि सोदों बेफोरबायदि खालामना आरोना, आं बेखौसो बुंनो सानो। जोंमा बसुमतारीया गोबां मोजां भिडिअ बानायो, कमेडि बानायो बिथाङाबो। दा बेफोरबायदि गाज्रि खालामनाङा, मानो होनना बुङोब्ला बियो जन्मनिफ्रायनो बिनिया जन्मनिफ्राय माने गेजेर ससेयाव बेमार जानानैसो बेफोरबायदि जादों आरोना। बिनि माथोआ बिदिनोखा, बिनि माथोआ बिदिनोखा। ओमफ्राय माखासे एसे कमेडि बानायो आरोना मानसिया, सालाया बेना एसे थथलासो। दा नोंथांमोना बेखौ लानानैनो जानला मोनला बानायना दुखु मोनदों दा जोंमा बसुमतारीया। दा आं नुदों आरो बिनि माखासे भिडिअफोराव। दा बिदि खालामनाङा आरोना, फाब नांगोनलै बिदि खालामोबा, मिथिबायना? मानो होनना बुङोब्ला आरो सोरबा जाम्बा मानसिखौ नोङो अनेक बायदिसिना खालामोब्ला फाब नाङो, मिथिबाय? नोंनि गथ' गथाया बोरैबा जुदि मेगन खाना आथिं लेंग्राफोर जाबा नों मा बुंगोन? बोरैबा मोनोना। ओंखायनो जाहाथे बिदि खालामनाङा आरोना। बिसोर मालाय जन्मनिफ्राय माने बेमार जानायावसो थालांदोंना बेफोरो। दा मिनिनाङा बेफोरखौ, किसुमानखौ मिनिजायो गाव कमेडि खालामदोंब्लालाय। ओमफ्राय बेफोरबायदि गाज्रि सोनाङा आरोना, मोजां कमेडि खालामब्लानो जाबाय। मा गाज्रि एकदम खोनासंथाव जायै खालामदों आरोना, बेफोरबायदि खालामनाङा। नोंथांमोना देखायगासिनो आङो खोथिया फुदों जोंहा, गोबां खस्थ'लै, मिथिबाय? जोंहा जानो गैयैनि फिसाफ्रा, जोंनि बर' हारिनि, जोंबो जानो गैया, गासिबो माने गोनां नङा नालाय। बेफोरबायदिनो जों खस्थ' खालामनो गोनां जायो आरोना, दुखु खस्थ'। दा नोंथांमोना फरायदों हिसाबै बयबो साख्रि मोनजोबनांगौ बेबो नङा। जोङो फरायनानै जुदि साख्रि मोनाबा मावनानै दांनानै जानोबोथ' सोलोंनांगोन ना, नङा होमब्ला? सोरनियावथ' नों आंहा सिखाव खामानि मावनानै मोनजागोन? सिखाव खामानि मावनानै नों सानसेल'सो मोनजागोन, साननै सानथामनि उनाव नों हमजागोन, मिथिबाय? दोखो दोखो बुजागोन नों रायजोफोरजों। दा बेखायनो जों खस्थ'बो खालामनांगौ, मिथिबायना नोंथांमोन? आं देखायगासिनो नोंथांमोननो। यार नोंथांमोन नायबानो जाबाय। नै बिथांमोनानो माने फंबायमोना जोंहा गोबां खस्थ' खालामो, नै खोथिया फुगासिनो दङ मबाइल रिसार्ज सोनो। नोंहा गार्लफ्रेन्डआ साबेसे? हा? खोन्थादोब्रा, गार्लफ्रेन्डआ साबेसे? आइया माबा मिनिबायसो, माने खोन्थानो लाजिदों आरोना। ओमफ्राय नैबेनाव सोंनोसै आङो, बिनि नामा देन्जारलै, अमा लोदोबावसो नामा, मिथिबाय? अमा लोदोना गाबज्रि आरो गामियाव ओरैनो इन्ट्रेस्टजों। गार्लफ्रेन्डआ साबेसे नोंहा? सानैल'? साथाम साब्रैसो लाखानांगौब्रा, फाग्ला रिसार्ज सोनानै हरो नामा नोंलाय सिख्लानोलाय? ओमफ्राय लकडाउनखाय स्कुल जायाखैना नोंसिना? माब्लानिफ्राय खुलिगोन बायदि? लकडाउन जानानै स्कुल जायनि थाखाय बोरै मोनदों नोङो दायो? मोजांसो मोनदों खोथिया फुनानै ना? आदसा बिदिसो। नै जोंहा बेखौबो नायनो हागोन, बिनि नामा अमित दै, अमित। जोंहा सासे बर' रस्टार दंना, अमित। बेबायदि नुखायो मानसिखौ नायलाय, देन्जार खस्थ' खालामो बिसोरो, मिथिबायना नोंथांमोन? दे बिदिनो फुबाय था। दा नोंसोरनो साहा लाबोनोसै, मुरिजों लोंदो। दा गोबां अननोबो ओंखारोना गथ'फोरखौ, बेफोरबायदिनो दा बिसोरो खामानिबो मावो नालाय, फरायोबो, जेबो नङा, फरायनायावबो मोजां गथ'फ्रा। जोंनिनो गामिनि आरोना, बेफोरबायदिनो दा खामानि मावदों आरो बिसोरो, जाहाथे नेक्स्टआव जाम्बा जानानै थाया आरोना। फरायनानै माबा मोनसे मोनाब्लाबो जोङो मावनानैथ' जानांगोन ना, नङा होमब्ला? बेफोरनो नोंथांमोन, जोंनि गामिया नैबेनो आरोना, बियो जोंनि गामि, बियो जोंहानि न' खाथिनि दुब्लि। जोंना न'आ नैबिथिं दङ, नैबिथिं दङ आरोना, गथ'फोर दङ नै बिसोरो नायनो फैदों। ओइ, मानो फैदों नोंसोरो? हा? खोथिया फुना फुवा नोंसोरलाय? खोथिया फुना फुवा? हा? फुवा? मानो फैदों नोंसोरलाय? नायनोसो फैदों? बिसोरबो नायनो फैदों आरोना नोंथांमोन, नै बेबो नायनो फैदों खोथिया फुनायखौ। नायनानै बोरै मोनदों खोथिया फुनायखौलाय? मोजां नोंबो फुगोन ना? मानो फुवा? फुनांगोन, नोङो फुथारनांगोन, मिथिबाय? दा बेनोसै आरोना, जोंना नै बरिया हाजो सोमखोर समायना, रोमै नै बर' गामि, बिथिं बैथिंबो गामि दं आरोना, बैथिंबो बैखौ दिक्कापुलि होनना बुङो, बिथिंबो गामि दङ। ओमफ्राय नैबे दहाय आं थांखांनानै खिन्थाखाबाय, नैबेयो जोंनि सोनाब आदर्श, नैबे जोंनि गामि आरोना, नैबे जोंहानि न' बैथिं न' दङ। न'खौ उनाव खोन्थागोन आं नोंथांमोननो। दा बेनोसै नोंथांमोन। बिदिब्ला नोंथांमोन, दिनैनि भिडिअआ एसेनोसै। मानो होनना बुङोब्ला जों बयबो खस्थ' खालामनांगौ, नङा होमबा? जों फरायनानैथ' बयबो साख्रि मोनजोबनांगौ बे नंखाया। जोङो साख्रि मोनाबाबो माबा मोनसे बिजनेसथ' मावनानै जानो हायो। इयुननि थाखाय माबा मोनसेथ' खालामनानै लानांगोन जोङो। सोब खामानियावनो माने
जायफोरा आंनि चेनेलखौ मोजां मोनदों नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै लादो गोदानब्ला जायफोरा दिनैसो नुदों आंनि भिडिअखौ बेजों लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौबो थुना होबानो जाबाय बिदिनो मोजां नोंथांमोननो आङो भिडिअ लाबोबाय थानो नाजागोन थ' बिदिब्ला नोंथांमोन नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन जय हिन्द जय बर' हारिनि